हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं दंफैयो दिनै सासे खारखाबाय हनै फंबाया फाय आं दंफैयो पानजाबनि मा गामि नामा होनदो बावबाय आं पसिस खुरियाबो होनो ओमफ्राय ओइ पलि मा नाममोन अ मिंमां गामियाव दंफैयो पानजाबनि जों थांगोन दिनै ना गुरनो अखा हागासिनो ना एसे ना सिंखावरिफोर मोनगोन खोमा नायनोसै नाथ' बारा गुरनोबो रोंखाया बेलाव फैनानैनो गुरनो रोङा माने फाय बर एखेबारे हैया बे बाबु ओमफ्राय बे नानि आं दंफैयो मामा मोननाव पानजानाव lewat tempur nama singkauri masih jatra nani kenapa kubaya namun begitu memang nagi ya kan tuh di sini singkori bisa gerli jadung dasu nih besrani ada mas menciman nah sepuluh seman bersih juga sih Ria. Betul ya sih. Emang bisa itu saya. Oh ya, mana? Kolej lem. Neng bay. बिलोफ्रानो नै गोरान सब देग्लाय जोंथिं बारा अखा गैया नाबो मासेबो मोनाखै थां दाबो gaya kameramen ini senang ada Nepali kami ketika Nepali kami mana melai naga di sana nagani mansipurni nagani ha kelombe itra itin थाङो पसिस खुरिया गामि बेना खालबायल' थायो फाय आरायबो गुरनि एब बेयाव गुरनि इथिन मिंमां गामि नाथ' मोनखाय बार जानसै कुनु ना
नायासो गैया आरो जोंसो मोननो रोङा बेखौथ' मिथिला जाम्फैयाव ना मोनाखै एबार फख्रियाव नाथुर गुरनो नोंथांमोना मिथिया गलायलाले जि गोथौ ओरैनो जि गुरसोनाय बायदि मेंसोबाय जों नाखौनो मोनाखै सिंखावरि मालाय जि फिसा फिसा गोरलै गोरलै जादों दासो फख्रियाव नाथुर गुरबाय फख्रिया जि गोथौ ओमफ्राय इथिंजायनि हाया जि आथा आथाना बेरायबा सेन्देला जुथा जाजोबो जुथानि दरखार गैया माने गाननो ने कि कुवा हय कुवा आक' औ होनदों आंनो सुनालि आरो तेल'आसो गैया सासे हय दोनग्रा मोनबाय मेंबाय आंथ' मोननोनो रोङासै मोनजारासै माने फार्स्टआवसो मासे सिंखावरि मोनबाय बेखौबाय गना खारफिनबाय ओमफ्राय मोनदों सिंखावरि मानै रानिया मानै माब्रैल' ओमफ्राय बेंसिना फिसा मोनसे फिसासा मासे नायानो गैखाया बेनि सायाव आरो गुरनोबो रोङा मायाव मोनगोन जोंलाय ना नानि फिसा सप्तानै मानाव देरगोन खोमा बे सिंखावरिफोरा देरगौ माने बबावबा बिरनानै थांसिगोन मालाय ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय दिनैथ' आरो नाखौनो मोनासै देखायबाबो सिगोन खोन्थाखाबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला शेयार खालामना होब्लानो जाबाय एसे नामा देखाय नाखौ देखाय नाखौनो मोनाखै नाथुरबो मोनाखै गय खेवाख' सिंखावरिया खारगोन ना माबा है बाथोन जानो माबायसे माबा माबा ना माबा मोनबाय ना गुरहैनाय सिगां जों बुंखागासिनोमोन माबाल' मोनबानो जागोन सेल्फि नङा भिडिअ बेक भिडिअ नङा सेल्फिखौ ओमफ्राय पास्ता मोनब्लानो जाबाय होनबाय पास्ताल' मोनबाय नै जोंना खोथाया बिदिनो ससे हारसा ससे बर' जे गाज्रि मोननाङा नामा ना नानि आंनिख्रुइबो गोजौलै बिनानावा आयु आसरितसो आजिखालिनि गथ' मानि थाखाय गोजौ गोजौ लागा लागा ओरै खासेयाथ' दाउल'ख' दाउल'